27 एप्रिलाव गभर्नर बिथाङा मोननै WPT नि नटिफिकेशननि गेजेरजों जोंनि BTC नि खुंथायखौ गावनि आखायाव लांबायनानै बिथाङा फोसावदों। बिथाङा लिगेल जितु प्रोविजन पेराग्राफ 16 6 शेड्यूलनि साब पेरा 2 नि गेजेरजों बिथाङा BTC नि सासनभार BTC खुंथायखौ गावनि आखायाव लांबायनानै पाब्लिक नटिफिकेशननि गेजेरजों बिथाङा फोसावदों। बे अर्डारखौनो चेलेन्ज खालामनानै BTC काउन्सिलनि बारग' डेपुटी स्पिकार नेर्सोन बर' बिथां, नम्बर 2 जगदीश सरकार EM बिथांमोना अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआव बे गभर्नरनि जितु लानाय प्रक्रिया बेनि एगेन्स्टआव बिथांमोना चेलेन्ज खालामदों आरो रिट पिटिशन नाम्बारानो जाहैबाय 2143/2020। तो बेनि हियारिंआ 6 तारिखआव इन्टारिम हियारिं मोनसे जाना थाङो। बे इन्टारिम हियारिंआव गभर्नर बिथांखौ रिप्रेजेन्ट खालामनाय एडभकेट बिथाङा एफिडेभिट फाइल खालामनो गोलाव सम बिनायलाय अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ खोब माने खम सम बा 15 days टाइम बिथांखौ एफिडेभिट खालामनो थाखाय होनाय जादों। बेजों लोगोसे मोननै पार्टी सासेयानो जाहैबाय पृथ्वीराज नारायण देव CWC मेम्बार UPPL आरो नब सरनिया क'क्राझार लकसभा सीटनि MP। बै मोननै बा बिथांमोन मोननै पार्टिया गावनि आर्गुमेन्ट्स बा बे केसाव बिथांमोना पार्टी जानो थाखाय अनारेबल हाइकर्टआव फाइल खालामनाय जादों। बिथांमोना गावनि जुक्तिखौ बिथांमोननि एडभकेटनि गेजेरजों बिथांमोना होगोन आरो बेखौबो अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि बेन्चआ बेखौ एक्सेप्ट खालामनाय जादों बिथांमोननि पिटिशनखौ। आरो बेयाव लास्ट 8 तारिखआव माखासे आर्गुमेन्टआ जानानै थाङो आरो फैगोन मानडेआव आरोबाव आर्गुमेन्टआ जाबावगोन। तो बिथांमोना गोबां पक्षखौनो पार्टी हिसाबै फाइल खालामनाय जादों। नेर्सोन बर' डेपुटी स्पिकार BTC, नम्बर 2 जगदीश सरकार EM BTC भार्सेस गभर्नमेंट अफ आसाम, नम्बर 2 कमिशनार एंड सेक्रेटारि गवर्नर अफ आसाम, नम्बर 3 कमिशनार एंड सेक्रेटारि WBT डिपार्टमेंट BTC आरोबाव प्रिंसिपल सेक्रेटारि आसाम गभर्नमेंट। तो बिथांमोना पार्टी हिसाबै दङ आरो बेजों लोगोसे गोबां बेयाव आर्गुमेन्टआ फैगोन मानोना बेयाव लिगेल एलिमेन्ट माखासे थाबाय जिहेतु दा जायफ्रा रुलिं पार्टियाव दासिमबो एलायन्स सरकार खालामगासिनो दङ बिथांमोना बुंदों जे बे मोनसे क्राइसिसनि समाव बा इमारजेन्सिनि मोनसे टाइमाव जिहेतु सरकारनि गोनांथि जायो तो बेखायनो BTC आव एक्सटेनसननि प्रोविजनखौ लागू खालामनांगौमोन। नाथाय गभर्नर बिथाङा मानो थाखाय 6 शेड्यूलनि पेराग्राफ 16 साब पेरा 1 खौ एप्लाइ खालामाखै बेनि सायाव आर्गुमेन्टआ जागोन। आरो जिहेतु गभर्नर बिथाङा स्पष्ट भावे बुंखाबाय जे साब पेरा 2 अफ पेराग्राफ 16 नि गेजेरजोंसो बिथाङा सासनभारखौ लानाय जादों। नाथाय बेयाव प्रिभियास एप्रुभेल सरकारनि नांगौना नाङा बा माखासे प्रपार प्रसिडिउर बिथाङा फल' खालामदोंना खालामाखै बेनि सायाव आर्गुमेन्टआ जागोन। तो मोननै टपिकनि सायाव आर्गुमेन्टआ जागोन। एक नम्बर जाहैबाय जे पेराग्राफ 16 नि साब पेरा 1 जितु प्रोविजन दङ सरकार एक्सटेनसन खालामनाय बे प्रोविजनखौ बिथाङा मानो एप्लाइ खालामासै। नैथियाव जाहैबाय जे साब पेरा 2 नि गेजेरजों जिहेतु बिथाङा एक पक्ष भावे सासनभारखौ लांनाय बायदि जाहैबाय। तो बेयाव जोंनि आसाम एसेम्ब्लियाव बिथाङा कनसाल्ट खालामदोंना खालामाखै, BTC खुंथायखौ गावनि पक्षखौ लाखिनो सम होदोंना होआखै बिनि सायाव गोबां दान्थे बिदान्थे जागोन। आरो जिहेतु दिनै कर'ना भाइरासनि सिटुएशनाव जिहेतु भार्चुअल मोनसे कोर्ट बानायनासो बेयाव हियारिंफोरा जाबाय थादों। जिहेतु फिजिकेल प्रेजेन्सखौ खोब मोनसे मिनिमाम खालामनानै गुवाहाटी हाइकर्टनि माखासे खामानिफ्रा सोलिबाय थादों। तो बेखायनो एसे गोलाव सम नांगोन। तो बेखायनो बयबो रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना बै लिगेल जितु प्रसिडिउर बेखौ खोब क्ल'सलि अबजार्भ खालामो, सब क्ल'सलि नायनानै आरो कर'नानि जितु गिख्रंथाव जितु परिबेस बेनिफ्राय बयबो जाहाथे सेफ थायो। गोजोन्थों।